थांग्रोमोना हैना दोनहैखानोसै नङाबा मारै लाबाय थानो बहा थांनो बाबु बाबा हैपी बार्थडे जानो थांनो बेयाव नायना होनहर मा जानो हैपी बार्थडे हैपी हाय होनदो दे खनसे हाय नायलांबाय थादे नायलांबाय थादो जल्दी जल्दी बाबा जल्दी बाबा फै फै आबैनि सेन्देल है मा मोसायो आबैनि सेन्देलखौ गानलां हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थाबाय ओमफ्राय नै जोंनि खाथिनियाव फैदों आरोना बाबुजों आंजों मोनाबिलि जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ आबैया मा बियो होनदों केक होन केक सियार लागे जिरायनिफ्राय दल' था दे এইটোতো সব বাবুৰ হয় বাবুৱে লৈ যাব बाबा फै বসাই দিও दे सकेट सना सकेट दे जिराय इमालाय सकेट चकलेट रेडीमेड बनना ना दीदी बन ना के कांडी दीदी बन ये देखिए वाला डॉल अच्छा है जाओ बाबाला खुवाएर आऊ जाऊ दिदीनी हैप्पी बर्थडे ना बाबु ना फेन चाहिँ दिदी होला साथी गरम भयो बाबाले खुवायो यहाँबाट अलिकति दिदीलाई देऊ पर्ख यो तिमी खाऊ यो चाहिँ म खाए दिदीलाई अरु नानीलाई देऊ बाबुलाई देऊ दे बाबु दादा पूरा जा दे बाबु दुजा हमबो गोथाव ना खायो बाबुले गोथाव ना तिमी खायो नि लासै बाबु लासै गोलैगोन बिस्रा बेयाव थाला नै मालाय थांसिगोन जिनिसफोरखौ होलांबायानो नै बेफोरखौबो रेडि खालामना दोनखादों सानफा एफा लांबाय थादों The mobile wala porsa pani. Aku udah naik sih gue. Cara? Uन्दुलांबाय बाबुआ आरामनो जायासै बियो ओंखाम केक माबा माबि जाबोनानै ओमफ्राय जायासै ओंखाम अके जायासै माने जाखानायबो नंलामोन खोमा बियो दहाय सानावहाय उन्दुआखैना बे मोजाङै ओरैनो दसेल' उन्दुदों ओंखायनो दा उन्दुलांबाय ओमफ्राय जोंबो जाथ'वाखै 10ता बारलायलायबाय उखैनाय मोनाखै आरोना दालि ओमफ्राय दिनै बाबानिखौ सासेयानो संनानै लांबाय दालिल' संखानांगौ नालाय बिनिया ओमफ्राय ओंखाम दालिजों ओमफ्राय ना सिंगि दहाय सानावबो जादोंमोन ओमफ्राय बेखौनो एसे एवफ्रामना दोनखादोंमोन ओमफ्राय बेखौनो संनानै लांबाय सासे जों केक जाहैनाय जाबायना केक जाहैनाय होनबाय आं माने जोंथ' बेयाव थांनाय जाबायना ओमफ्राय ओंखामखौ मानो उखैनाय मोनाखै माने बिसिनाव माबा माबि जाना फैबाय ओमफ्राय आरो सासेनोबो हरदोंमोन बेबो जादों नालाय केक ओमफ्राय सिंग्रा मिस्टि बिदिनो माबा माबि मेथाइ दंमोन आरो बेखौ जादोंमोन ना ओमफ्राय दा ओंखायनो
ओंखाम उखै थाखाय दसे थागासिनो हरथ'बाबो उखैयाबा मारै जानो मारैबा बिदि उखैयावनो जाबा एसे उदैफोरखौसो मारैबा जानाय मोनो ओंखायनो ओमफ्राय दसे थाथ'नोसै ओमफ्राय दा 10ता बारलायलायबाय ओमफ्राय उन्दुनाया लेट जासिगोनलाय सिखारनाया लेट जासिगोनलाय खामानि लेट जासिगोनलाय गासिबो लेट जासिगोनलाय गाबोनो गुड मर्निं नै आङो सिखारनानै मोखांबो सुबाय ओमफ्राय गासिबो खामानि फुंनि माखासे खामानि थायोना मावजोबनो हालायबाय आरोना ओमफ्राय बाबुआ सिरि मोनाखै दाबो ओमफ्राय सासेयाबो सिरि मोनाखैमोन ओमफ्राय आं फोजाबाय ओमफ्राय आं बाबानिखौबो रेडि खालामखाजोब्बाय सिराबो सुनानै सोना दोनखाबाय दैबो ओमफ्राय न'खौ सिबाखै न'खौ सिबबा माने बिराद गरम मोनोना ओमफ्राय न' सिबफुनायावनो बाबा सिरि मोनना होयोबाथाय एसे दिगदार मोनो आरोना आङो माने न' सिबनायाव बिराद गरम मोना बेखायनो ओमफ्राय बाबाथ' गाइखेर जानो नागिरो नालाय ओंखायनो आरोना सिबथ'वाखै न'खौ ओमफ्राय दा जाजोबथ'बाय नालाय ओमफ्राय आंबो दै लोंगासिनो ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ ससेबाव नायदो ओमफ्राय मारै माबागोन बेखौ दा हो दा थिखोहरनो नै फारौ गोरलै मासे गोलैनानै थादों ओइयाव थायो बेयाव थायो थु गोरलै जेबो आयना थायना नायलायला दे बाद दे दा फुङाव सोर नायनो नोंखौलाय मोखां सुवाखै नामा नोङो मोखां सुवाबासो ओमफ्राय नै आं एकदमबारे टाइमखौनो मोनाखिसैमोन भिडिअ बानायनो दासो एसे टाइम मोनबाय बेलासिबायानो माने जोंनि बाबायाबो फैखाबाय हस्पिटालनिफ्राय ओमफ्राय आरो जोंनि बाबाया ओरैनो खबर लानो होननानै ओरैनो फैदोंमोन आरोना जोंनाव ओमफ्राय नै दाथ' आरो मोनालायबाय नै बाबुआ जा बिबौजों टिभि नायना माबा जागासिनो सासेया साहा जमगासिनो ओमफ्राय आं साहा फुदुंगासिनो ओमफ्राय नैबे पनिरखौ दा जागोन आरोना दा संगोन ओमफ्राय आंहा नै जिंखा थाइनै मोनलायबाय ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय